समनि आंखाल जों दानसे मेलखौ जागायनोसै लानाय जादों। गिबियाव बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय। बे समाव जोङो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि ब्रैथिनि बोसोरारि जथुम्मा, धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि 16थि बोसोरारि जथुम्मा आरो सानजा सानजारि नोगोर दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि 2थि बोसोरारि जथुम्मा, बे जथुम्माखौ साननैनि हाबाफारिजों देखाफाम मिसिं ख्रिस्टि भबननि नब्लङाव खुंफुंनो लानाय जादों 18 आरो 19 डिसेम्बर 2021। दिनै गिबि सान हिसाबै जोंहा गाहाय थांफैब्लां बेखेवनाय, गाहाय सायनासालि बेखेवनाय, आलासि जिरायसालि बेखेवनाय, थान्दै बादा बेखेवनाय, थान्दै नब्लां बेखेवनाय, लोगोसेयै जोंहा मावसोम हान्जानि मावसोम बादा बेखेवनाय, आरोबाव जोंहा जामुसालि बेखेवनाय, बे गासैबो बेखेवनाया जानानै थांबाय। आरो बे गासैबो जोंनि जायफोर बादाफोर दं बा जामुसालिफोर दं बेखौ जोङो जोंनि ओनसोलनिनो सासे रुंसारि बिथांमोनखौ मान बावनानै जों बिथांमोननि मुङाव दोननाय जादों। दा बेवहाय जों नायदों खौसेथि बर' सुबुं आफादा जोनोम जानायनिफ्राय जोङो बर' हारिनि गाहाय राजखान्थि मोन्थायखौ लानानै दाबिनाय, लोगोसे समाजखान्थि धोरोमखान्थि बे गासैबोखौ लानानै जोङो हाबा मावबाय थादों। आरो दिनैनि नैबे दख'राजों लोगोसे जिल्ला आफादा जिहेथु टार्मिनेटिं सेसन, बे टार्मिनेटिं सेसनाव दिनै दा मोनाबिलि समाव जिल्लानि डेलिगेट सेसन एबा थान्दै मेला जागोन। दा जोंनिया दख'रानि सोलिगासिनो दं। आसा खालामदों बेवहाय गोदान मोनसे नोजोरजों गोदान सावरायनाय, गोदान थांखि, गोदान बिजों आरो गोदान भिजन लानानै जों हाबा मावलांगोन। बेनिखायनो गोदान माखासे बिबानगिरि जोंनियाव फैगोन आरो बै बिबानगिरिफोरनि भिजनारि मिसखौ जोङो मोगथाङाव महर होनायनि खामानि मावनांगौ। लोगोसे धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादाबो जोंनिया मोनाबिलि 5 रिंगानिफ्राय थान्दै मेल जागोन। दा बे थान्दै मेलाव जोङो जोंनि काउन्सिल एबा BKWSनि सायाव जों गुवारै सावरायनांगौ दं। बिनि बियाब दाफुंनाय, गामि फोसावनाय, लोगोसेयै बर' न'खरफ्रा जाहाथे न'खरसेबो थालाङा, गासिबो हाबसनजायो, बिनि सायाव गुवारै सावरायनांगौ जोंहा माखासे एजेन्डा दं। बेजों लोगोसे सोलोंथाइनि सायाव जोंहा गुवारै सावरायनांगौ दं। खोथाया जाहैबाय सिगां समफोराव जोंहा गोबां सोलोंथाइनि जेंना दंमोन, दासिमबो दङ। 4th लेंगुवेज पलिसिखौ लानानैबो जोंहा सावरायनांगौ दं। बेनिखायनो जों डेलिगेट सेसनाव गासैखौबो सावरायगोन। बेजों लोगोसे जोंहा गोदान मोनसे मावफुं आफाद दाफुंनानै लानाय जागोन। बेहायबो गोदान बिबानगिरिफोर जायफोरा भिजन दं, बे भिजनखौ लानानै जों मावगोन। आरो जोंहा माखासे गोबां सावरायनांगौ दंबावो आफादारि बिथिङाव, आफादनि फ्रेमखौ लानानै, पावार एन्ड कन्ट्रलखौ लानानै सावरायनांगौ दं। आसा खालामदों जोंनि नैबे मेलनि गेजेरजों बेफोर गासैबो मोजाङै सावरायजानाय जागोन आरो मोजां थांखिजों, मोजां नोजोरजों उननि समफ्राव हाबा मावलांबाय थानो हागोनखौ मिजिंथिबाय।